दाय मावदों नालाय जेलाव थांनांबाय सिखाव खावबाबोथ' जेलाव थांगौमोन बे सिखावनि हिनजावाबोथ' गोदाव सोराव जागोन हाबा जानायाबो जिहेथु आयेन बेरेखा मावनायलाय सास्ति मावदों देग्लाय बे सिमोन सापरि दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि जि सनाथि मायथाइ फालिथाय बेजों लोब्बा लाखिनानै लाइमोन आफादनि 17थि आरो आइजो आफादनि 6थि जि बोसोरारि जथुमा बे जथुमानि गेवलां मेल दिनै बे गोथार गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि खावलायनानै लाबोनायाव आङो नुजाफैदों आरो ओरैबायदि मोजां मोनदों आं आवगायावबो बहुद बार फैबाय बेयाव खिन्थु दिनैनि जिबादि नुदों बेवहाय आवगायनि जि डिसिप्लिन मा होनगोन जों बेखौ आब्रुथि बे आब्रुथिनिसाय एबारनि आब्रुथिया एसे साबसिन जादों आरो जि खुंथायनि जे हाबाफारिनि जे जादों मैयानिफ्राय बेफोरो मोनफा मोनफा खोब बाख्नायनो गोनां जे खोनाफैदों बेवहाय रायज्लायनानै जे आरो दिनै जे बिनिफ्राय गोबां सुबुंफोरा बे ओनसोलनि सुबुंफोरा बे ओनसोलाव थानाय गामिनिफ्राय नुजाफैनाय मैयानिफ्राय बाहागो लानायफ्रा मोजाङै शास्त्र बिसाराव बाहागो लानानै जि सोलोंबाय बे सोलोंनाया अरायबो गोग्गो एबा मा होनो समाज दानाय गोग्गो समाज दानायाव मदद होगोन होननानै आं मिजिंथियो लाइमोनफोरनो आथिखाल गोग्गो मोनसे समाज दानो थांनायाव लाइमोनफोरनो धोरोमखौ माबायदि गोनां होननानै नोंथाङा सानो धोरोमाथ' लाइमोनल' नङा माने गासैनोबो नांगौ खिन्थु लाइमोननि बिबाना बयनिख्रुइ बांसिन मानो होनबा लाइमोना मोनसे नेसननि मोनसे हारिनि मोनसे माहारिनि मोनसे सिनस्रि बायदि बे लाइमोननिफ्रायनो फैनानै दिनै जों नुदों जेसेबां गिदिर गिदिर ऋषिमुनि जादों लाइमोनाव बिसोरो मोनसे धोरोम सरसा खालामनाय बेनिफ्राय बिसोरो समाजाव फैनानै समाज फोसाबो जोंनि ब्रह्म समाजावबो जोङो लाइमोनखौ बिराद गिदिर बिबान दं होननानै सानो आरो जायनि थाखाय बे लाइमोनखौ आंनि नाजानायावनो 2000आवहाय मसलपुरनि कनफारेन्सआव बेखौ गायसनदोंमोन अजित बाबाखौ प्रेसिडेन्ट होनानै आरो बे एकदम गोनांथार होननानै आङो सानो आरो दिनै जिहेतु सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रा लाइमोन आफादनि ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि 17थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख'रा आइजो अनसाय आफादनि 6थि बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव आं आलासि महरै बेयाव बाहागो लाफैनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों आरो दिनै आं नोंथांमोननि गासैबो निउस चेनेलनि जुगै जिथु मागि पुर्निमा बेनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरबाय बेखौथ' जिहेथु उन्दै बैसोआव हाबा जानाय बे हाबा जानायखौ होबथानो थाखाय गुबैयै आइजो अनसाय आफादा गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों दुलाराय आइजो अनसाय आफादा खिन्थु मावबोबाय थादोंबाबो हमथानो हायाखै बेखौ आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेनि खेथ्रआव नाजाबोबाय थादों बेखौ होबथानो थाखाय खिन्थु हायाखै दिनै जिहेथु उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला गोबां जेंना जायो दिनै उन्दै बैसोआव गथ' जोनोम जाबा बे मेचियर जाया बा गोबाव सम रायजो जानायनि थाखाय बेले बेजे सोमजियो उन्दै समाव जायनि जाहोनाव थारमाने दा गुबुन हौवाफोरजों खारलांनाय बेफोर जादों दा बेफोरनि थाखाय आं सानो जिहेथु सरकारा जिथु हाबाफारि लादों उन्दै बैसोआव जेब्ला हाबा जानाय बेखौ होबथानायनि जिथु हाबाफारि लादों आंनि फारनिफ्राय आं बेखौ बाख्नायगोनसै दा बर' समाजखौ नोंथाङा मा बुङो बर' समाजखौ आं खावलायगोन जिहेथु दिनै आं मोनसे धोरोमनि माबायाव फैदों जिहेथु जों बुंगोन गुरुदेब कालिचरन बाबाया दिनै जोंनि गेजेराव जोनोम जानानै जुदि बिथाङा जुदि जोंनि उदांस्रिनि सिगाङाव जिहेतु समाजा जोंना खोब गुरलाय गुजायमोन जोंनि फोथायनाय जोंनि नेमखान्थि बेखौ फोसाबनो थाखाय बिथाङा ब्रह्म धर्म फोसावनानै धोरोम फोसाबनायजों लोगोसे समाज फोसाबनायजों लोगोसे राजखान्थि बिथिङावबो सांग्रांथि लाबोदों बै समावनो हयथ' बिथाङा नैबे उन्दै बैसोआव हाबा जानाय गुबुन गुबुन जेंनाफोरखौ फोजोबनो नागिरदों आं दिनै खावलायगोन
जिहेतु ब्रह्म धर्मनि जिबिलाक मुल नीतिफोर दङ बेनि गेजेरजों बा गुबुन गुबुन धोरोम आफादनि नीतिफोरजों गेजेरजों जाहाथे जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय समाजनि जिबिलाक गाज्रि आखुथायफोर बेफोरखौ फोजोबस्रांनायनि थाखाय आं बयखौबो खावलायगोन आरो जिहेतु उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोंनि मोनसे समाजारि जेंना हिसाबै जों बेखौ गनायनानै बेखौ फोजोबनायनि थाखाय मोनफ्रोमबो लेभेलनि बर' रायजो राजाफ्रा बिनि सायाव खामानि मावनांगौ होननानै आं खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन। मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाथ' बुंदों जिहेतु दाय मावदों नालाय जेलाव थांनांबाय सिखाव खावबाबोथ' जेलाव थांगौमोन बे सिखावनि हिनजावाबोथ' गोदाव सोराव जागोन नङा होमबा सोरबा डकायत मावदोंबा बिनि हिनजावाबोथ' गोदाव सोराव जानांगोन जेलाव थानानै खिन्थु उन्दै बैसोआव हाबा जानायाबो जिहेतु आयेन बेरेखा मावनायलाय सास्ति मावदों हयथ' बिसोरनि गथ' गथायनि थाखाय हयथ' समाजा हयथ' सरकारा मोनसे निस्सय बेबस्था लागोन मोजां पदक्षेप लागोन आरो बिनि मोनसे जेल जानायनि बा जेलाव थानायनि मोनसे सिमा थागोन आयेन बायदियै बिजिरनानै हयथ' बिथांमोनखौ हगारफिनगोन आं बेनिखायनो आं खावलायो बेयाव इसां जों माबा जानांगौ गैया सिरियास जानांगौ गैया होननानै आं सानो थारमाने। मायथाइ सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफाद 17थि लाइमोन सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादजों लोगोसे खुंगा 6थि बोसोरारि जथुम्मा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो अनसाय आफाद जथायै साननैनि हाबाफारि लानानै फेब्रुवारि दाननि 4 आरो 5 खुंफुंदोंमोन। बेहाय जोंहा गिबि हाबाफारिया मैया 4 खालाराव जानानै थांबाय। दिनै नैथि सानाव जोंहा गेवलां मेल फुंनिफ्राय जोंहा अखन्द जय्ग फिरफिला बिरहोनाय बेफोर माखासे हाबाफारिखौ लानानै गेवलां मेलाव जों गोबां मिरुनिफ्राय धोरोमनि लानानै गुबुन गुबुन धोरोमनिजों लोगोसे माखासे आफादनि बिबानगिरिफोरखौ दिनैनि बे जोंनि गेवलां मेलाव जों हांख्रायनाय लेखायै बिथांमोना जोंनि बे सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लाफैनानै बिथांमोना थोजासे जोंखौ हेफाजाब होफैनानै दिनैनि मेलखौ जाफुंसार होफैबाय। लोगोसे दिनै आङो सिमेन्ट दख'रा दुलाराय ब्रह्म धोरोम आइजो आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन जोङो दिनै आइजो माहारिखौ जों जेब्लाबो धोरोमानो जा बबेबा मोनसे आफादानो जा जोङो जेरावखि दख'रायानो जा जिल्लायानो जा मिरुआनो जा जों गोबां आफादफोरनि माखासे मेल जथुम्मायाव जों बाहागो लाहैयो बेवहाय जों आइजोफोरखौनो मुखुबै बाहागो लानायखौ नुयो। बे बेलायाव आं दिनै खावलायगोन जोंनो गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरजों जों लोब्बा लाखिनानै बयबो बिबानखौ लानांगौ जायो। बे बेलायाव जों दिनै ब्रह्म धोरोम आइजो आफादनिफ्राय आं गुरैयै गले गले खावलायबावगोन जों दिनै धोरोमनि बेलायावबो जों गागि आफाद लाइमोन आफाद आइजो आफाद जथायै खुङो। बे आफादफोराव जेन जों गाव गावल' हारसिङै बाहागो लायालासिनो जेन जोंनि देरबोनाय उन्दै इयुन जोलै बिथांमोनखौ जेन जों लोगो लाबोफानानै जों देरसिनखौ मा रोखोमै जोङो मान होनांगौ उन्दैखौ जों माबायदि अननांगौ आरो लोगोसे सोलोंथाइ नङाबा दानि मुगायाव जेबो जाया। दानि इन्टारनेट कम्पिउटार मुगायाव जिहेतु सोलोंथाइनि गोनांथि बे बेलायाव जों गासैखौबो खावलायगोन जोथोनगिरि बिमा बिफाखौ खावलायगोन आङो बिथांमोना जेन उन्दैनिफ्रायनो गाव गावनि फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो फरायनायाव जेन जिरायफाथारनानै एसे सम होनानै फिसाफोरखौ जोथोन लायो। सानो जोंनि बर' सुबुङा गोबाङानो बर' आइ आफामोना गोबाङानो सानो देरनानैसो जों मोजां फरायसालियाव फोरोंगोन नाथाय बेफोरो जानाङा मानो होनबा जों उन्दैयाव जोथोन लायोबा जों देरनानै बेखौ एसेबां बे फिसाखौ जों जोथोन लानो गोनांथि थाया मानो होनबा बिसोरो लासै लासैनो गाव जेब्ला मोजाङै फरायफुंनो हायो मोजाङै आखरफोरखौ सिनायो बर'आनो जा इंलिसानो जा बे बेलायाव बिथांमोना देरनानै जेबो माने खस्थ'खौ मोना होननानै आं सानो आरो। सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादा जाबायदि थांखिजों जोंनि दिनै इयुन जोलैखौ लानानै
मोनसे आदर्श गोनां सुबुं हिसाबै धोरोमखौ लाफानानै जि थांखिजों आगान सुरदोंमोन बे थांखिया मैयानिफ्राय जोंनि दुब्लियाव आं बेखौनो नोंथांमोननि मेसेजजों फोरमायनो सानदोंदि जों जि बायदि आसा पुर्न परम ब्रह्मनि अननायाव नाजानाय बोलोजों जों जेरैहाय दुखु खस्थ'नि गेजेरजों जाबायदि मावनानै दिनै जों जोंनि गेजेराव मोनसे मोजां परिबेस फैदों बेखौ आं नोंसिनि मेसेजजों बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि साननाय जिनोखि हाबाफारि बे हाबाफारिया दिनैसिम दुखु खस्थ'जों गावनि बेसेन गोसा समखौ गारनानै जेरैहाय फैनानै जोंनि गोबां गोजान गोजाननि आइ बाबामोना फैनानै जोंखौ हेफाजाब होफैदों बिनि सायाव साबायखर बावदों जाहाथे इयुनावबो बेबायदि इयुन जोलैनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे सुबुं माहारिनि सिबिनो गोनां निति नेम धर्मनि खान्थि बेफोरखौ जाहाथे मावलाङो बेखौनो आं फोरमायनाय जायो।